Để vô đây. Ở đây फारसेजों थां फारसेजोंबो. खुलुमबाय लोगोफोर. लेट सार बिरजय ब्रह्मनि आरोबाव आपडेट माने बिथाङाथ' जोंनि निचिमा आन्चलिक आबसुनि सासे डिपुटि स्पिकार एबा बुंथिगिरिमोन नालाय दा बिथांखौहाय नैबे आन्चलिक अफिसावहाय दसे लाखिथ'नानै माने बिथांनि गोथै सह'खौ एबा बिथांखौ मान बावनो नागिरदों दा गोथै सह'खौ लाबोगासिनो दङनो पस्टमर्टेम खालामखांनानै दा नोंथांमोना नैबेखौ एसे नायनो हागोन आं नोंथांमोननो दिन्थिलांनो दा बे हाबाफारिनि थाखाय बेयाव थाग थियारि जाबाय ने बिसोर गासिबो सोद्रोमाफोर मावथिफोर माने दैदेनगिरि अब्ला दा गोथै सह'खौ लाबोबाय ने एम्बुलेन्सजोंहाय नैबेयावनो दङ सार बिजय ब्रह्मनि गोथै सह' दा नैबेयाव दसे हान्थ'नानै मान बावनाय हाबाफारि हरखाबै एक्सटेन्ड होनानै थैना थांबाय दा बेनि थाखायनो आङो दिनैहाय जोङो बिथांनि जाहाथे जिउ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बेनि थाखाय जोङो बिनि बे समाव कन्डलेन्स एबा बेनि जिउमानि थाखाय बिनानै होयो आरो बेजों लोगोसे बिथांमोना मान बावो आरो बेनोहाय गथायहरो बे आबसुनि गोथार फिरफिला आरो बेजों लोगोसे बिथांखौ मान बावनाय दा नैबेयावनि मान बावनाय हाबाफारिया जोब्बाय डिस्ट्रिक्टनि माखासे दैदेनगिरिफोर आबसुनि बिथांमोन बाहागो लादों आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलनि गासै आबसुनि दैदेनगिरिफोर बिथांमोन बाहागो लादों दा न' फारसे लांसिगोन दा गोथै सह'खौ लानाय एम्बुलेन्स गारिनिफ्राय थांगासिनो दङ लामा दा बेनि न' फारसे लानानै थांगासिनो दं बेनो जादों आमटेकानि सालगुरि होननाय गामि कनक ब्रह्म फंबाय दंखायो ने ओमफ्राय उनाव सासे फंबाय दङ अब्ला गोथै सह'खौ बिनि न'खर फारसे लानानै थांगासिनो दङ बेनिफ्राय दा बिनि गोथै सह'खौहाय गावसोरनि समाजनि नेम बायदियै बिदाय होसिगोन अब्ला सौफैबाय आमटेका सालगुरि एबा रुंसारि बिरजय ब्रह्म सारनि न'खर दा एम्बुलेन्सआ बेयावनो आरो गोबां रायजोफोर एबा सुबुंफोर बेयाव जमा जानानै दङ थागथियारि जाबाय ने माने गोबां मानसियानो बेखौ सिनायो मोजां मोनो अनोमोन बेनिखायनो गोबां सुबुंफोरा दिनैहाय बेखौहाय नायस्रानो होननानै फैदों दा हानसिगोन नै बेनि गोथै सह'खौहाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो देखो अरे फारसेजों थां फारसेजोंबो आगदाजों दे हरे दे
दा नोंथांमोना नुगासिनो दङ गोबां रायजो राजाफोर बेयाव जमा जाबाय। दा गोबां सुबुंफ्रानो आं जेरै बुंनाय बायदि सिनायो, बयजोंबो मिलायो, आदा आगै बयखौबो हेफाजाब होग्रा सासे अनसुला सुबुंमोन एबा सासे मोजां गोख्रों दैदेनगिरिमोन नैबे मानगोनां सार बिरजय ब्रह्म बिथाङा। दा बिथांनि गोथै सहखौ नायस्रानो एबा बिदाय होनो गोबां मानसिफोर बेयाव जमा जानायखौ जोङो नुनो मोन्दों। जोबोद दुखुनि बाथ्रा नैबे न'खरनि थाखाय मा होनो। आरो नोंथांमोना बेजों नायदो नै बिनि सात्रफोर, बिसिनि मेगननि मोदै, बिसिनि दुखु मा होनो, जोबोद जोबोद दुखु। बेनिफ्राय दुखुसिन आरो मा दंबावो लोगोफोर। अब्ला गासै मान बावखांनायनि उनाव दा ब्रह्म धोरोमनि नेम बादियै दा बिथांनि गोथै सहखौ नेम निथि खालामस्रानानै बिनि मुङाव कन्डलेन्स खालामनानैहाय बे समाव बिनि गोथै सहखौ गोथै हाखराव लांसिगोन। अब्ला बिदिनो बयबो दुखुनि गेजेरजों बिदाय होयो, हा होनाय एबा बिबार होनायनि गेजेरजों। दा नोंथांमोना नुगासिनो दङ जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेबायदिनो आंबो हा होस्रानायनि गेजेरजों रुंसारि सार बिरजय ब्रह्मनि गोथै सहखौ बिदाय। अब्ला बेखिनियावनो भिडिअखौबो बिदाय होथ'नाय जाबाय लोगोफोर।